অসমত যদি বিপ্লবী বুলি ফটোৱাকে পৰেশ বৰুৱা ৰাখক। आसामनि CM सारा ससियेल मिडिया फेसबुक इउटुब जायखिजाया ससियेल मिडियानि गेजेरजों परेश बरुवाखौ बा आल्फाखौ मरेल सापर्ट होनाय बायदि ससियेल मिडियाफोरनि माखासे बाथ्रा बुंनायखौ हमदांनो हायो। बिनि थाखायनो आं खावलायो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा डिआर नब्ला सारखौ बे मासनि गेजेराव गावनि न'खरनि माबा मोनसे उसुबिदानि थाखाय लिभ बा सुथि कर्टनि थ्रुयै थांनो हागौ। আলফা হৈ থাকোঁতে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ডাঙৰ লিডাৰ উপসভাপতি दैदेनगिरिया बुंदों सिलाय लानानै ओंखारदोंमोन, सिलाय गुलिखौ खुगायाव अरनानै समाय लादोंमोन, जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारगोन। बहा थांखो बेना? BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम डिआर नब्ला सारनि थाखाय फंसे बाथ्राखौ हागोना हाया। অসমত যদি বিপ্লবী বুলি ফটোৱাকে পৰেশ বৰুৱা ৰাখক। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীও যে এজন হত্যাকাৰী সেই কথাটো মই জানো। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে এসময়ত আলফা হৈ থাকোঁতে আকৌ তেওঁ চালফাও হোৱা নাই দেই, চাৰেণ্ডাৰো কৰা নাই। তেওঁ বন্দুককেইটা ক'ত আছে এতিয়াও বিচাৰিব লাগিব। তেওঁ আলফাৰ সদস্য পদ এতিয়াও লৈ আছে নেকি সেইটোও গম পাব লাগিব। গতিকে তেওঁক ভাৰত ৰাষ্ট্ৰই বিশ্বাস কৰা উচিত নহয়। ভিডিঅ'नि ফুটেজआव खोनाखाबाय फेसबुक इउटुब ससियेल मिडिया आल्फानि परेश बरुवा बा आल्फाखौ आसामनि CM सारा मरेल सापर्ट होनाय बायदि हमदांनो हायो। बिनि थाखायनो आं खावलायो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ बे मासनि गेजेराव डिआर नब्ला सारा गावनि न'खरनि जेंनानि थाखाय कर्टनि हेफाजाब मदद लानानै थांनो हागौ। हयथ' बे मासनि उनावबो जानो हागौ बा बे मासनि गेजेरावबो थांनो मोननो हागौ। मानो होनोबा प्रमद बर'नि खुंथायाव गावनि न'खरनि जेंनानि थाखाय 20 दिननि थाखाय कर्टनि हेफाजाब मदद लानानै थांदोंमोन। बे समाव जोबथेसालिनि लांगोनानिफ्राय गावनि आंगो नबथिसिम, गावनि आंगो गामिसिम उन सिगां सेफटि खालायनानै लांफैयो बा एखे लोगो 20 दिनाव लोगो हमलायनानै मोजां गाज्रि सावरायनायजों नुवासै। बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना। मानो होनोबा गले गले खावलायनानै बिटिआर सान्थि शक्तिखौ डिआर नब्ला सारखौ खालामहोदों। बेबायदि एखे लोगो गेदेरमाफ्रा आरो जाय खुंथायाव थानाय प्रमद बर'नि बै समाव प्रमद बर'आनो गावनो देरसिन लिडारमोन BTCनि। बे समाव 20 दिननि थाखाय गावनि न'खरनि जेंनानि समाव कर्टनि हेफाजाब मदद लानानै थांदोंमोन। बे समाव डिआर नब्ला सारखौ जोबथेसालिनि लांगोनानिफ्राय रावखौबो उन सिगां सेफटि खालायनानै लांफैनो थोनहरासै। बे जोबोद दुखुनांथावना। बिनि थाखायनो आं खावलायो बे मासनि गेजेराव डिआर नब्ला सारा कर्टनि हेफाजाब मदद लानानै जुदि गावनि न'खरनि जेंनानि समाव थांनो मोनमारोबा बा कर्टनि हेफाजाब मदद मोननानै थांनो मोनमारोबा जाहाथे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोबथेसालिनि लांगोनानिफ्राय गावनि समायना न'खरसिम, गावनि समायना आंगो गामिसिम जाहाथे लांफैयो, जेब्लासिम थागोन अब्लासिम सेफटि होयो। बेबायदि गाजा गोमजा बरायनानै लांफैयोबा जोबोद बाख्नायथाव होननानै जों गनायनो हागोन। मानो होनोबा डिआर नब्ला सारा सोरबा BPF, सोरबा BJP, सोरबा UPPL, सोरबा कंग्रेस रावखौबो गाज्रि मोननाय गैया। बबेबा पार्टिनि लिडार जानांगौ, सोरखौबा फेजेननांगौ बेबायदि डिआर नब्ला सारनि गोसोआव साननाय गैया। बुहुमनि बर'फ्रा, बुहुमनि ट्राइबेलफ्रा बा आसामाव थानाय ट्राइबेल बर'फ्रा सेकेन्ड पार्टि, थार्ड पार्टि जानानैल' थानो गोनां दाजाथों बेखौल' डिआर नब्ला सारा नोजोर लायो। सोरबा कंग्रेस, सोरबा BJP, सोरबा UPPL, सोरबा BPF बैनि लिडार जानांगौ, सोरखौबा फेजेननांगौ बेबायदि साननाय गैया डिआर नब्ला सारा। खालि साननाय दं डिआर नब्ला सारा बुहुमनि ट्राइबेलफ्रा, बुहुमनि बर'फ्रा बा आसामाव थानाय ट्राइबेल बर'फ्रा थार्ड पार्टि, सेकेन्ड पार्टि जानानैल' थानो दाजाथों बेखौल' डिआर नब्ला सारा नोजोर लायो। बिनि थाखायनो आं गले गले खावलायो डिआर नब्ला सारा बे मासनि गेजेराव डिआर नब्ला सारा गावनि नबथिसिम, गावनि समायना रमायना न'खराव, गावनि आंगो समायना रमायना गामिसिम जोबथेसालिनि लांगोनानिफ्राय जाहाथे हाग्रामा महिलारि सारा गाव फैनो सोलाबाबाबो सोरबा गावनि आगदाथि थानाय गेदेरमाफोरखौ दैथायहरो उन सिगां सेफटि खालायनानै लांनो थाखाय। मानो होनोबा आसामनि CM सारा परेश बरुवा बा आल्फाखौ ससियेल मिडिया, इउटुब, फेसबुक मरेल सापर्ट होनाय बायदि हमदांनो हानायखौ लानानैसो आं खावलायदों।
आंनि गोसो गोरबोजों हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिआव थानाय जायफोर खुंथायाव थानाय गेदेरमाफोरखौ आं खावलायो मानो होनोबा खुथाब प्रमद बर'आ बिटिआर सान्थि सक्तिखौ खालामनो थाखाय डिआर नाम्ला सारखौ खावलायनानै बिटिआर सान्थि सक्ति एकर्डखौ एखेलोगो खालामदों। बेबायदि मानसियानो बेसेबांबा बोसोरनि उनाव प्रमद बर'नि खुंथायाव गावनि न'खरनि जेंनानि समाव 20 दिननि थाखाय लिभआव थांदोंमोन कर्टनि हेफाजाब मदद लानानै। बे समाव जोबथेसालिनि लांगोनानिफ्राय गावनि आंगो गामिसिम गावनि समायना रमायना नबथिसिम उन सिगां सेफटि खालायनानै लांफैयै बा लोगो हमै बे जोबोद दुखुनांथावना। जाहाथे प्रमद बर'आ बा इउपिपिएल पार्टिया प्रमद बर'नि खुंथायाव डिआर नाम्ला सारखौ खालामबाय जाहाथे बिपिएफ पार्टिनि गेदेरमा हाग्रामा महिलारि सारा बा बिटिसिनि खुंथायाव थानाय साफ्रोमबो सिनियर गेदेरमाफ्रा जाहाथे बे मासनि गेजेराव थांनो मोनोबा हयथ' बे मासनि उनावबो जानो हागौ जाहाथे थांनो मोनमारोबा उन सिगां सेफटि खालायनानै जाहाथे लांफैयो आरो जेब्लासिम गावनि न'खराव थागोन गावनि आंगो गामियाव थागोन अब्लासिम सेफटि खालायनानै दोनो। मानो होनोबा दिनैनि समाव रावखौबो फोथायनो हाया। गले गले आं खावलायो हाग्रामा महिलारि सारखौ आसामनि सिएम सारा परेश बरुवाखौ आल्फाखौ ससियेल मिडिया फेसबुक इउटुब माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ हमदांनानैसो आं खावलायदों। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীও যে এজন হত্যাকাৰী সেই কথাটো মই জানো। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে এসময়ত আলফা হৈ থাকোঁতে তেওঁ চালফাও হোৱা নাই দেই, চাৰেণ্ডাৰো কৰা নাই। তেওঁ বন্দুককেইটা ক'ত আছে এতিয়াও বিচাৰিব লাগিব। তেওঁ আলফাৰ সদস্য পদ এতিয়াও লৈ আছে নেকি সেইটোও গম পাব লাগিব। গতিকে তেওঁক ভাৰত ৰাষ্ট্ৰই বিশ্বাস কৰা উচিত নহয়। তো মই জানো যে আলফা হৈ থাকোঁতে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ডাঙৰ লিডাৰ উপসভাপতি কি নাম আছিলে মানৱেন্দ্ৰ শৰ্মাক হত্যা কৰিছিলে। আৰু মানৱেন্দ্ৰ শৰ্মাক হত্যা কৰাৰ যিটো পিষ্টলটো মই থকা যিটো হোষ্টেল আছিলে আমি সেইটো হোষ্টেলক আমি থাৰ্ড মেচ বুলি কওঁ। ARB আনন্দৰাম বৰুৱা হোষ্টেল কটন কলেজৰ তাৰ ৰান্ধনি শৰ্মাদাৰ আকৌ গাৰুৰ তলতে লুকুৱাই থৈছিলে। পিছত সেই পিষ্টলটো পুলিচে আহি ধৰিছিলে আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাকো ৰাম পিটন দিছিলে, কাপোৰ কানি খুলি ৰাম পিটন দিছিলে। গতিকে যিজন মানুহে নিজে ডাইৰেক্টলি গুলিয়াই এজন কংগ্ৰেছৰ নেতাক হত্যা কৰিছিলে মানৱেন্দ্ৰ শৰ্মা, সেই মানুহজনে যে আকৌ আন্দোলনত মৃত্যু হোৱা শ্বহীদ এজনৰ বিষয়ে এনেকৈ বেয়াকৈ কয় সেইটো কথাটো ভাল কথা নহয়। 1 নম্বৰ। 2 নম্বৰ, মই জনামতে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই আলফাৰ নামত পইচা তুলিবলৈ গৈ আমাৰ চানমাৰীৰ যিটো ঘৰ আছে তাৰ ঠিক কাষতে দুঘৰ এৰি ইঞ্জিনিয়াৰ দাসদাৰ ঘৰত পইচা তুলিবলৈ যাওঁতে পুলিচে চিভিল ড্ৰেছত গৈ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক হাতে লুটে ধৰিছিলে। আলফাৰ নামত পইচা তুলি খায়, মানুহটো এক্সটৰ্চনিষ্ট আছিলে। তেনেকৈ পইচা তুলি খাওঁতে ধৰা পৰিছিলে আৰু পুলিচে ধৰি নি চানমাৰীৰ লকআপত ভৰাই থৈছিলে। চানমাৰী থানত লকআপত থাকোঁতে তেওঁক কাপোৰ কানি খুলি জাঙিয়া খুলি ৰাম পিটন দিছিলে হিমন্ত বিশ্ব শৰ্মায়া सोरबा दैदेनगिरिनि सोमावसारनाय जानानै थायाखै। बियो दुलाराय बर' रायजो राजाफोरनि सोमावसारनाय जाफैबाय। बियो दुलाराय मुलुगाव बुहुमाव थांना थानाय जेसेबां आइजोआनो जाथों हौवाफोरानो जाथों लेखा गोरोङानो जाथों रोङैयानो जाथों आबादारियानो जाथों दखानियानो जाथों अमा दानग्रायानो जाथों फिथा फानग्रायानो जाथों राजा लामायाव अन्थाइ देग्रायानो जाथों साफ्रोमबो बर' फिसाया दिनै बड'लेण्ड सोमावसारनायनि दैदेनगिरि गोसोआव ला रायजोफोर। मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो बुंलांदों बड'लेण्डखौ जोङो ओइखालिसो मोनगोन जि खालि जोंनि गेजेराव मोनसे आबुं जांख्रिथाय फैगोन आरो जि खालि लेखा गोरोंनिफ्राय लानानै दाहोना रुवाथि बान्दा जेसेबां दङ गासैबो थाखोनि सुबुङा जेला बे सोमावसारनायाव बारसोमगोन ओइखालि सरकारा जोंनो जासिनानै बड'लेण्डखौ होनांगोन। आरो लासै लासैनो जों नुदों बे सोमावसारनाया दिनै जोंनि गेजेराव फैबाय। बावैसो क'क्राझाराव जालांनाय सोमावसारनाय सुबुंगौमा आरो दिनै रौतायाव जानाय सुबुंगौमा, बे मोननै सुबुंगौमाया दिनै जोंखौ जायफोर खामानि मावनानै दङ बे सोमावसारनायजों थुलुंगा होनायल' नङा जोंनि गोसो गोरबोआव फोथायनाय लाबोदों जे बड'लेण्ड मोननांगौ आरो बारा गोजान गैलिया। दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोन साफ्रोमनोबो रोजा रोजा साबायखर बावदों। मैया दाख्लैनिफ्राय खोनादों गामि गामि हुलुस थुलुस जादों बयबो गाव गावनि फैसा गारनानै दिनैनि बे सुबुंगौमायाव बाहागो लाफैनो जाहोना मोननै। मोनसेया जाबाय जौगानाय मोनद' हारिखौ जनजाति खालामनो नागिरनाय, गुबुन मोनसेया जाबाय आलादा रायजो नांगौ। आरो थामथि मोनसे दंबावो बे जाबाय बावैसो बर'नि सासे संग्रामि जोहोलाव बिग्रायारि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे बिग्रायारिफोरखौ थैजासे जेल जाहोनाय जि मोनसे आदालतनि भार्डिक्ट फैदों थांखि फैदों बेखौ लानानै बर' फिसाफ्रा दिनै उन्दुनाय गैया, सुख गोजोन गैया। दा मानगोनां रायजोफोर दिनै गमामायैनो मोनसे साननांगौ सम फैदों। 50 बोसोरनि सोमावसारनाय
5,000 सुबुङा जिउ गारबाय सासे सानै नङा मानगोनां रायजोफोर 5,000 बर' फिसाया जिउ गारबाय आरो बे जिउ गारनाया सोरबा गोसो जानानै जिउ गारनाय नङा नायगार दानथार जानाय गावथार जानाय हाथार जानाय खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिजों थांनाय 50 बोसोरनि सोमावसारनायाव 25,000निफ्राय बांसिन बर' फिसाफ्रा जेल जाबाय 25,000 सासे सानै नङा बे आसामाव 25,000 जेल जाबाय दिनै जोङो बयबो सोंनांगोन बयनिबो खुगायाव दिनै बे सोदोबा फैनांगोन बयनावबो एन्ड्रइड मबाइल दङ स्मार्टफन दङ आसामनि खुंगिरिफोरखौ सोंनांगोन बे 5,000 बर' फिसाफोरखौ सोर बुथारखो बे बुथारगिरिफ्रा जेलाव दंना गैया बिसोरनि सायाव 302 मार्डार केस लागायना लागायाखै जोङो दिनै सोंनायनि सम फैबाय दिनै बिसोरनिफ्राय जोंनो बे एन्सारखौ नांगोन आरो बे एन्सारखौ जुदि होनो हायाबा जोंखौ खुंनायनि कुनु अधिकार गैया बिसोरा जोंनो आलादा रायजो होनांगोन बिसोरो बेजों लोगोसे 20,000 जेल जाबाय बिनि अनगायै बेसेबांबा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय गावथार जाबाय बेसेबांबा बेंगुरा जाबाय आरो बावैसो मास मोनब्रैसोनि सिगाङाव सानै जोहोलावखौ फासि होगोन होननानै फोसावदों आरो बिनि उनाव नै बावैसो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 9 थैजासे जेल जोबनानै दोनगोन होननानै फोसावदों बे जाबाय जोंनि आन्दलननि गोथां मोनसे हिस्ट्रि जारिमिन दानि जारिमिन दिनैनि जारिमिन गोदो गोदायनि जारिमिनखौ बुङाखै आङो जोंनि आबै आबौ आजौ आजौनि बै समनि जुगे 5,000 बोसोर सिगांनि जारिमिनखौ बुङाखै आं दानि जारिमिनखौ बुंदों आरो बे गोथां जारिमिनखौ नुनानै जुदि बर' फिसाफ्रा सोरबा बर' फिसाया गावनि हारिनि जेंनाखौ नेवसिनानै जुदि राजखान्थि खालामनायनि थान्दा खालामदोंबा बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया मानगोनां रायजोफोर बेखौ गोसोआव लाखि दा बेनिखायनो दिनै सोरबाया मोजां मोनगोन सोरबाया गाज्रि मोनगोन होननायनि खोथा नङा आं बावैसो क'क्राझाराव सुबुं गौमा जानायावबो बुंदों दिनै रायजो राजाया थांखि लानायनि सम फैबाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै MLA जाना दङ MP जाना दङ 3 बर'नि मन्त्रि दङ बे मन्त्रि थासेयाव बोरै मोनद' हारिनि बिला पार्लियामेन्टआव फैनो हाखो बोरै फैनो हाखो दिनै बे मोनद' हारिनि बिलखौ सानसेयावनो हमथानो हायो बड'लेण्डनि थांखिखौ सानसेयावनो जाहोनो हायो मोनसेल' डिसिसन नांगौ बे राजखान्थि हान्जाया जाय BTC खौ दैदेननो बिथांमोना गाबोन BJP जों थाया होनबानो हर सान खारगौमोन बिसोरो जोङो जोबोद दुखु मोनदों आङो गिबि खेबनि थाखाय भिडिअ रेकर्डिं खालामनानै रायजोफोरनो फोरमायदों दुखु मोननानै गाबदों जोङो जेब्ला बिथाङा दिल्लीयाव थानानै बुङो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया मोनद' हारियासो लायनो ST जानायनि क्राइटेरिया दङ जुदि बे सैथोबा आं सानगोन दिनै नोंथांमोनाबो साननो बायद' जागोन बिथाङा संबिधानखौनो बुजिया संबिधानाव मा दङ मा गैया बेखौनो बुजिया बड'लेण्ड मोननो थाखाय आलादा रायजो मोननो थाखाय कुनु क्राइटेरियानि दरकार गैया भारतआव रायजो गोदान सोरजिनो कुनु क्राइटेरिया संबिधानाव लिरनाय गैया भारतनि संबिधाननि आर्टिकल 2 आरो 3 9 आरो 3 बेवहाय लिरनाय दङ बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै गोदान रायजो बानायनो हायो नङाबा मोननै रायजोखौ बुजाबनानै गोदान रायजो बानायनो हायो भारतनि पार्लियामेन्टआ जेला गोसो अब्लानो गोदान रायजो बानायनो हायो बिथाङा दिल्लीयाव बुंदों जोंहा लायनो IAS अफिसार गैया हिउमेन रिसोर्स गैया सुबुं धोन गैया डाक्टार इन्जिनियार गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया नागालेण्डआ जेला नागालेण्ड रायजो जायो मोनसे डिस्ट्रिक्टमोन नागा हिल्स डिस्ट्रिक्ट बेनो रायजो जाबाय मिज'रामा जेला रायजो जायो मोनसेल' डिस्ट्रिक्टमोन लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्ट बेवहाय कुनु इन्डास्ट्रि गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया मेघालया जेला रायजो जायो मेघालयाव जेबो इन्डास्ट्रि गैया दासिमबो मेघालयाव इन्डास्ट्रि गैया दासिमबो गैया अरुणाचला जेला रायजो जायो अरुणाचलाव कुनु इन्डास्ट्रि गैया IAS अफिसारनि हिसाब गैया दाबो बिसोरनियाव लन थाग्रा मानसि दंबावोसो बिनि उनावबो बिथांमोना रायजो मोनदों आरो बिथाङा बुंदों जोंखौ क्राइटेरिया गैया आलादा रायजो मोननो थाखाय क्राइटेरिया नाङा नाथाय मोनद' हारिया ST जानो थाखाय क्राइटेरिया नांगौ बे क्राइटेरियाखौ बिसोर फुलफिल खालामा दा दिनै साननांगौ जादों मानगोनां रायजोफोर जोंनि बर' फिसाफ्रानो बिथांमोनखौ 10 बोसोर 15 बोसोर सासनाव दोनबाय आरो बिनि उनाव जोंखौ दिनै बिथांमोना धंस खालामनायनि षड़यन्त्र खालामबाय रायजो राजा नोंथांमोन डिसिसन ला आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गारिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों
आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गारि गोसैनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि सिएम जिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दानि सासे दैदेनगिरिया बुंदों सिलाइ लानानै ओंखारदोंमोन सिलाइ गुलिखौ खुगायाव अरनानै समाय लादोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारगोन बहा थांखो देलाय बहा थांखो बोरै मावनो हाखो 15 बोसोर सिगाङाव गावसोरनि लोगोफ्रा नायगार गावथारजानायखौ बोरै मावनो हाखो गावसोरनि लोगो असे लोगोफोरनि दिनै बिसिफ्रा रान्दि जानानै दङ फिसा थालांबाय बिसिनिया गोबां फिसाफोर दिनै बर'नि संग्रामा जोबाखै 60-70 जन जेलाव दङ माखासेया हाग्रायाव दङ माखासेया डिजिटेटेड केम्पआव दङ आरो माखासेया दिनै ओंखाम दै गैया बे माइ दुब्लियाव होख्रावबाय थादों बर'फोरनि सोमावसारनाया जोबाखै रायजोफोर आरो बिखिनि समाव सोरबा गावहा रां रुफा खामायनो हानानै न' बां लुनो हानानै गावसोरनि गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायहोनो हानानै जुदि सानदोंबा बर'नि सोमावसारनाया जोब्बाय बिनिख्रुइ गिदिर गोरोन्थि आरो जेबो जानाय नङा रायजोफोर बिनिख्रुइ जेबो गोरोन्थि जानाय नङा मानोना रायजोफोर आं खावलायगोन बे सोमावसारनाया आंनि नङा मोनसे समाव बे सोमावसारनायखौ एबसुआ हारसिं दैदेनदोंमोन बिएलटिआ दैदेनफैदों साननैसो एनडिपिआ दैदेनदों गावबा गावनि लामाजों दैदेनबोदों नाथाय मोनसे मोजां खोथाया जाबाय आल्टिमेट गलनि थाखाय आल्टिमेट एचिभमेन्टनि थाखाय जोबथा मोनसे फिथाइ थाहोनो थाखाय दिनै एनडिपि एबसु बयबो खौसे जानो ओंखारबोबाय नों मानो खौसे जानो हाया नों मानो जानो हाया नोंखौ जों बुङाखै जों खुनु दिन बुङाखै जोङो हाग्रामा महिलारिखौ खौसे जाबायबा जोङो जौगागोन होननानै दानि बावैसो इउजि ब्रह्म बिथाङा बुंलांदों आंबो बुंगोन दिनै नोंथाङा बड'लेण्ड आन्दलनाव सामोल जाबाय गाबोन बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय नोंथाङा हाबा माव आंनि मुसुखा नङा नोंथांनि मुसुखाखौ बर' गामि गामि गायनानै फुजिगोन जोङो बर' फिसाफ्रा नोंथांमोना साननो नाङा दा नंखायनो रायजोफोर इन्डियाया भारतआ बेसेबांबा गिदिर 125 कौटि गिदिर माने सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोर मुलुगनि गेजेराव नैथि सुबुं अनजिमा थानाय आरो जों बायदि हारिया जोबोद खम अनजिमानि सुबुं अनजिमा थानाय हारि बेबायदि हारियाव जोंनो खौसेथि नांगोन मानोना सोमावसारनाय आरो राजखान्थि बे मोननैजोंनो बड'लेण्डखौ मोनगोन दा बेनिखायनो नैबे समाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन सोमावसारनाया बर' हारियाव थैयाखै आरो थौनाय नङा बे जाबाय सैथो मानोना बर' हारियाव दाबो बोथिनै ओंखाम मोजां मोनजायो न' बां लुना लानो हायो बेमार आजार जायोबा मोजाङै डाक्टार नायजानो हायो गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायनो हायो रोजा रोजा बर' सुबुंफोर दङ बेनिखायनो सोमावसारनाया थांगोन सोमावसारनाया थांबाय थागोन नाथाय खोथाया जाबाय जे जोंनि दैदेनगिरिफ्रानो फोथाय खेबस' खालामोबा थगायोबा बिनिखाय दुखुनांथाव जेबो गैया जोङो दिनै होख्रावनो हायो जों आन्दलन खालामनो हायो जों राजा लामायाव ओंखारनो हायो जों सरकारखौ सिगिनो हायो रेल जथिनो हायो राजा लामा जथिनो हायो गुलि जानो हायो जोङो लावथि जानो हायो नाथाय पलिसियाव खामानि मावनांगौआ बिथांमोननिसो बिबानमोन जेरै 1991 मायथाइयाव बै समाव सानसुमा खुंगुर बसुमतारीमोननि दैदेननायाव बड'फा फैनायनि उनाव गुरुसा एमएलए देरहानानै एमपि देरहानानै पिएचडि जादों 2010 मायथाइयाव इउजि ब्रह्ममोननि दैदेननायाव बे हाग्रामा सन्दनमोननि दैदेननायावनो जिसा एमएलए देरहानानै बिटिसि जादों दिनै बर'आ खौसे जायोबा बे आसामा एसेबां गोहो गैया जोंखौ हमथानो थाखाय ओरैनोबो गावसोर थेर बिथिर जाखाबाय गावसोरनि गेजेराव खौसे गैखाला नोंथांमोना नुखाबाय बेबायदि खाबु लानो हायाब्ला माला खाबु लागोन जोंलाय दिनै नोंथांमोना नुदों बिसोरनि आन्दलना मा लामाथिं थांदों आं दाख्लै मैया बिनिखायनो बुंदों जोंनिया जौ फाग्लानि बायदिसो बिसोरनि आखला जोंनिया जौ फाग्लाफ्रा मा लोगोफोरजों जौ लोंलायनोसै गामियाव नांलाय खमलाय जानोसै जेननानै फैयोबा बिसिखौ बुनोसै दिनै आसामनि बे हाइ कास्ट मानसिफ्रा आलफाया दिनै मा बिदोंमोन सबारिन बिदोंमोन सबारिन आसाम बे सबारिन आसाम बिखौ आलफाफ्रा दिनै मा जाखो एसटि बिफैबाय नन्द एसटि नन्द हारिनि बिथांमोननि गिदिर गिदिर खोथा बुंग्राफ्रा मा जाखो एनआरसियाव जेबो खालामनो हायाखै दिनै केबखौ हमथानो हायाखै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल उनाव थाङै मा खालामबाय जोङो मोनद' हारिखौ एसटि खालामनायखौसो जाबसिननानै होबाय जोबोद दुखुनांथाव मानो जाबसिननानै होदों बिथांमोना बेखौनो नायदों जे दिनै बे मोनद' हारिया 1.5 कोटि दङ जोंहा ट्राइबेलफ्रा मात्र 38 लाखल' 40 लाखनिबो खम आरो बिनि गेजेराव जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव जेसेबां काउन्सिल दङ काउन्सिलनि गभर्नमेन्टआ अलरेडि आसाम सरकारजों दंखासै फरायसा आफाद थुनलाइ आफाद सोमावसारग्रा आफादफ्राल' बाहेराव दङ ओंखायनो बिथांमोना नुखाबाय
बे ट्राइबेलफोरनि सायाव जाबसिना एबा जेबो खालामनो हानाय नङा मानोना लिडारफ्रानो जोंजों दङ बेबायदि होननानै एसटिखौ खालामबाय फारसेथिं बिथांमोना केप खालामबाय बैसोरनि मेगन गोजाखौ बिथांमोना उख्रायनो हायैनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल खालामनो गोनां जाबाय आरो बिनि खिथेरखौ जोंनि सायाव होखारबाय दा नंखायनो रायजोफोर जों आसामनि गासैबो ट्राइबेलफोरखौ लानानै सोमावसारदों गोख्रोङै सोमावसारदों दिल्लीयाव सोमावसारदों आसामाव सोमावसारदों बिथांमोना बयबो बनजार लानानै रेलि खालामदों आरो दिनै सरकारा सानफिननो गोनां जादों बेखौ बारहोनो ना बारहोआ बारहोनो बारहोआ जोंबो रायलायबाय थादों अफिसारफोरजों हायो अफिसारजों मन्त्रिजों हायो मन्त्रिजों रुलिंजों हायो रुलिंजों बिरोधिजों हायो बिरोधिजों मोनसेबो लामा गाराखै जोंबो गासै जेराव नांगौ बेयावनो नारसिनदों जेरै नांगौ एरैनो नारसिनदों बिथांमोनखौ जाहाथे बे बिला बन्द जायो आरो फारसेथिं सुप्रिम कर्टनि उकिलजोंबो रायलायनानै दोनखालायदों जुदि गमामायैनो बिथांमोना गासैखौबो उख्रायनानै बारहोयोबा जोङो बेखौ सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामगोन मानोना एमसिएसटि कमिसन आरो आरजिआइआ खेब दाइन खेब बेखौ रिजेक्ट खालामदों खेबसेल' बिथांमोनखौ जबरदस्त खालामनानै रिकमेन्डेसन लाबोनानै बिल खालामदों बिथांमोना ओंखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामगोन दा मानगोनां रायजोफोर चेलेन्ज खालामनाया उननि खोथा गाबोन बिला जुदि बायोबा रायजो सभायाव बिनि उनाव आदालताव नाङैनो 5 बोसोर 10 बोसोर थांगोन बै समाव जोंनि साख्रि बाख्रि जोंनि फरायसाफ्रा एडमिसन मोननांगौ गासैयावबो बिथांमोना हाबजोबगोन दिनै बिथांमोना जोंखौ थगायदों बुंदों केटेगरि बानायगोननो भारताव कोनो केटेगरि बानायनो हाया एसटिआ मोनसेल' आरो एसटिआ बिना मोननाय नङा जेला संबिधानखौ लिरदोंमोन बै समावनो सोर भारताव एसटि जानो हायो बेखौ बै समाव बाबा साहेब आम्बेडकार मोनानो बानायजोबना गालांखानाय एसटिखौ बानायनो हाया बेबायदि दा नंखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों जे बिनि थाखाय जोङो सानसे उनावनो सिसिटुवा होननाय जेराव 20टा ट्राइबेल आफाद दङ जों रायलायनानै थांखि लागोन आरो पार्लामेन्टआ फैगौ 11, 12, 13 बे सानथामानो जोबोद साननो गोनां जादों बै समावनो गासैबो बिलखौ लाबोगोन होननानै जों सिंनि खोथाफोरखौ मिथिबाय थादों ओंखायनो बे सानथामाव सिसिटुवाया जि मुभमेन्ट फोसावो बे मुभमेन्टआव जाहाथे ओंखारनो थाखाय नोंथांमोना रेडि जानानै थायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनानै दोनबाय गुबुना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै बावैसो जों दिल्लीयाव रायलायदों जोंनि गिबि दाबिया जाबाय बड'लेण्ड जेंना एनडिएफबिजों सावरायनाय पिस प्रसेसा थाबैनो जोबनांगौ आरो बिनि थाखायनो गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों पिस प्रसेसा जिर' एचिभमेन्ट जाबा जानाय नङा एसेबां मानसि थैनानै एसेबां सातजाला सहायनानै गावनि मोन्थाइखौ जोङो मोननांगोन ओंखायनो सरकारखौ बुंदों पिस प्रसेसनि गेजेरजोंनो बड'लेण्डआ नाजानांगौ बेखौ सरकारा दाबो पलिसि लायाखै बेराफारसेथिं पिस प्रसेसा कमप्लिट जानांगौबा रन्जन दैमारि बिथांखौबो पिस प्रसेसनि बाहागो खालामनांगोन बिनि थाखायनो गासैबो आफादफ्रा बर' आफादफ्रा दाख्लै गिबि खेबनि थाखाय फिन खेबसेबाव बर'मायाव जिरायनानै जोङो थांखि लादों आरो मैया सरकारनो आसामनि चिफ मिनिस्टारनो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जाबाय जेरैखि जाया मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द खालामनांगौ आरो रन्जन दैमारि बिथांखौ हगारनानै पिस प्रसेसआव लाबोनांगौ बे दाबिखौ मैया होनाय जादों दा नंखायनो रायजोफोर सिगां जि गोरोन्थि जाबाय जिखिनि जोंनियाव दाय दसफोर गावबा गावनि गेजेराव जालायलायबाय हारि उदांस्रिनि मुङाव हारि रैखाथिनि मुङाव हारिनि जौगानायनि मुङाव गावजों गावबो जोङो बुथारलायबाय मालायजोंबो बुथारलायबाय नाथाय बे थासारिनिफ्राय जों सोलोंनांगोन आरो जों बेखौनो सोलोंनांगोन गावजों गाव गावसायोबा गावजों गाव बुथारलायोबा जों जेबो मोननो हानाय नङा गावजों गाव खौसे जानानै जुजिनो हायोबा आसामाव नर्थ इस्ट इण्डियाआव बर'खौ हमथानो हानाय रावबो गैया दिनै गासैबो नायो आंबो बुजियाखैमोन बर'फोरखौ जे बयबो नायो बावैसो दिल्लीयाव आसु आरो नेस'नि धरना जादोंमोन थांनाय मासाव बै समाव जोंबो दिल्लीयाव दंहैयो जोंनि बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै रायलायनो आदा गबिन्द आरो आं दिल्लीयाव दंहैयो बै समाव मिथिनानै आसुनि बोसोनगिरि आंखौ लिंहरबाय नोंथाङा गाबोन 1 बाजियाव माने जेरैखि जाया जन्तर मन्तराव फैनांगौ नेस'नि धरना जागोन आङो सम बरनानै फैबाय मानसिया बारा गैया सा 20 जोङो एबसुनिफ्राय दिल्लीनि सेंग्राफोर साब्रै लानानै आं साफा जोङो फैनानै बाहागो लाफैनाय लोगो लोगो नुबाय सारा नर्थ इस्टनि मणिपुरनि खासि जेसेबां फरायसा आफादफोर फैदों नेस'नि दैदेनगिरि सफैगोर मोना जों फट' खेबनायाव जों मुखुब जाबाय एबसुनिफ्राय बुंनांगोन एबसुनिफ्राय बिबुंथि लाखिथारनांगोन होननानै नारसिनबाय अब्लासो मिथिबाय जे बर'फोरनि सोमावसारनाया मा लेभेलाव थांगासिनो दङ दा रायजोफोरा ओंखायनो हिंसा खालामा जोङो थांनाय 50 बोसोराव हिंसा खालामनानै बिथांमोना जोंखौ दिनै बायदिसिना मुं होयो जोंखौ दिनै टेररिस्ट होननानै बर'फोरखौ बुंनो नागिरो बुथारग्रा मानसि जाग्रा होननानै बुंनो नागिरो गाज्रि मुं होनो नागिरो नाथाय बिथांमोना सोबख'नानै नासयनानै थगायनानै गादबनानै बर'फोरखौ जे लावथि लानो फोरोंबाय बे खोथाखौ बिथांमोना स्वीकार खालामा ओंखायनो दिनै जोंनि हायाव जोंनि आबै आबौनि हायाव जोंनि देशआव जोंनि मोन्थाइखौ मोननो थाखाय जों हिंसा खालामा सोरबाया खालामबा खालामथों दा ओंखायनो रायजोफोर जाय सैथोआव थायो बे देरहासार जागोन जाय सैथोआव थायो बे दिनै नङा गाबोन देरहासार जागोन जोंहा बयहाबो फोथायनाय दङ दा बेनिखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै जोंहा गोबां आलासि दंबावो
दानि आदाया बुंलांदों गबिन्द आदाया जों सानैबो रायलायदों बर'नि जारिमिनाव बयनिख्रुइ दुखुनांथाव खोथाया जाहैबाय मोनसे समाव प्रेमसिं ब्रह्म सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोननि गेजेरावबो एना एनि जादोंमोन नाथाय जाय जेरावनो थाया मानो रावबो बड'लेण्डनि हेंथा खोथा बुङाखैमोन गंकेश्वर नार्जारिया बिएससिखौ गुवाहाटीनि सार्किट हाउसआव थानानै सामलायदोंमोन बिथाङा खुनुदिन बर'नि हेंथा बुङाखैमोन नाथाय दिनैनि बिटिसि सरकारा बर' हारिनि लुबैनाय हास्थायनाय हप्स एन्ड एसपिरेशन गोसो गोरबोनि फोथायनाय थांनानै थानो लुबैनाय गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानो लुबैनायाव दिनै बिथांमोना आसि बिमा दिन्थिदों बेनिफ्राय दुखुनांथाव आरो जेबो गैया रायजो दा नंखायनो जोङो सांग्रां जानांगोन बिथांमोना जोंनि बिदा फंबाय बिथांमोनजों जों बुलायलायनो नागिराखै बिथांमोनजों जों एरलायलायनो नागिराखै बिथांमोना जोंनि गोरबोनि बिदा फंबाय जों बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना सानफिन जि खामानिफोरखौ मावदों बेवहाय सानफिन मोनद' हारिनो एसटि होनांगोन होननानै नोंथांमोना लिरना हरनांगौनि खुनु जुक्ति गैयामोन दिनै नोंथांमोना मानो सानखो बे राजनिति नङा सासे बिटिसिनि चिफ बिटिसिनि काउन्सिलाव लिरना हरनाया बे राजनितिल' नङा बेयो मोनसे अफिसियेल डकुमेन्ट मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि मोनसे लिगेल बडिनि अफिसियेल डकुमेन्ट बेखौ बोरै राजखान्थि सानखो आरो बर'नि सोरबा आफादफ्रा सानदोंबा बेखौ राजनितिनि थाखायल' खालामफ्लादों बे नङा रायजोफोर बेनो जोंखौ धंस खालामनो लांगासिनो दङ दिनै आदिबासिफ्रा नंगौ सावथालि अराव मोनदा सानैसोआ एसटि झारखन्ड छत्तीसगढ़आव नाथाय भारतनि संबिजिताव लिरनाय दङ मोनसे स्टेटनि एसटिआ गुबुन स्टेटआव थांनानै एसटि जानो मोना नाथाय बिथांमोना दिनै आसामाव एसटि जानो नागिरदों बेराफारसेथिं टि ट्राइब सा जनगोष्ठी होननानै बुङो बे टि ट्राइबआ झारखन्ड छत्तीसगढ़आवबो बिथांमोना मा ओबिसिसो बिथांमोना एसटि मोना राजबंशीफ्रा बेंगलाव एसटिसो बिथांमोना एसटि मोना मोनसे हारिनो बेसेबाङानो दिनै गोदान गोसोमफ्रा फैगासिनो दङ मानो फैया जादों गावसोरनि झारखन्ड छत्तीसगढ़आव थानो हाया मावबादि नक्सालबादि लेखा फरायनो सुबिदा गैया दै लोंनो जायगा गैया आबाद मावनो जायगा गैया आं गोबां बार बेरायहैबाय गामि बेरायबाय बिथांमोननि जानानै सोमावसारनायाव बाहागो लाबाय दिनै झारखन्डआवनो तेलि माझिफोरा एसटि जानो मोना होननानै सोमावसारगासिनो दङ आदिबासिफ्रानो दा बेखौ जोंनियावसो जाबसिननो नागिरदों आरो बिथांमोना एसटि जायोबा नोंथांमोना गुगोलाव बुंनानै डाउनलड खालामनानै नाय आसामनि अबिसिआ सोर आरोबाव 100टा जाथि दङ बिथांमोना गाबोननो मेगन मिसिबनानै हुसेल सुनानै हाइकर्ट सुप्रिम कर्टआव लेखा गांसे गारना हैबानो जाबाय ओरैनो एसटिखौ मोनलांगोन आहमा मोननायनि उनाव आहमा जुदि 600 बोसोर रायजो खुंनायनि उनाव आसामाव दासिमबो बिसोरनि गासैबो राजनिति आइएस आइपिएस थानायनि उनाव एसटि मोनोबा बाखि जाथिफ्रा मेगन मिसिबनानै गांसेल' लेखा गारना हो हाइकर्टआव ओरैनो एसटि मोनजोबगोन बे ओरैनो गेलेनाय नङा रायजोफोर दा नंखायनो रायजोफोर बे समाव आं गोबां खोथा बुंला गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो साबायखर थाबाय नोंथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय नाथाय समा जोबोद गुसुं बेखिनि समावनो रायजोफोर जानाय लोंनायजों बावलांनो मोननाय नङा आङो खुनु दिन जेरै आंनि बिमाफ्रा आंनि बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुनायखौ नुयो आङो उन्दुलांनो हाया बर' हारिया बेबायदि नङामोन दा नंखायनो समायखिरा लानांगोन लामाया मोनसे 1 नाम्बार लामाया जाबाय सोमावसारनायजोंनो सरकारखौ बाध्य खालामनांगोन बड'लेण्डनो आरो बेजों जायाबा नैथि लामाया जाबाय इलेक्सनाव फेजेननांगोन रायजोफोर गाबोन इलेक्सन फैगोन EMGM ओंखारगोन गारि गोसोम लानानै फैसा रानलाबायगोन रायजोफोर 5,000 सुबुंनि गोथां थैनि मोनामनाया बिसोर होनाय 1,000 थाखानिफ्राय बारा जानो हाया रायजोफोर 1,000 थाखाया बारा जानो हाया जोंनि मुंख्लंफोरनि बेसेना बिसोर बायनो होनाय गारिनिफ्राय बेसेबांबा गोजौआव मुंख्लंफोरनि जिउआ जेल जानांनाय सहायनांनाया बिनिफ्राय बेसेबांबा गोजौआव दिनै रायजोफोरनो 1,000 थाखा इलेक्सनाव गावसोरा 5 बोसोर करोड़ लुटिनानै थायो ओंखायनो सामोल जा रायजोफोर नेक्स्ट पार्लियामेन्ट इलेक्सनाव बर' हारिया खौसेयै बड'लेण्डनि थाखाय भट होनांगोन बेयाव खुनु कमप्रमाइज थानो मोननाय नङा रायजोफोर सोरबा फैसा होयोब्ला बिनानैबो ला नुयोबा आखाइनिफ्राय बोनानैबो ला फैसा जासिनायखौ ला थिं होनो ला कम्बल होनो ला बहा दोङो थेला लायनानै लाबोनानै राननानै ला बुंनांगौ गैया नाथाय इलेक्सनाव खौसे जानांगोन बेयाव खुनु जाथि मामलानि खोथा गैया उदांस्रि मोननो थाखाय आलादा रायजो मोननो थाखाय दिनै बर' फिसाफ्रा बिदा फंबाय नायगार बुथारलायबोदों दिनै बेफोरबायदि थासारिखौ जों लुबैयाखै दा नंखायनो रायजोफोर आं बयखौबो फिन खेबसे खावलायनानै फैबाय थानाय समाव जोङो सोमावसारग्रा आफादफ्रा गाबोन फुङावनो जिरायनानै जोङो थांखि लागोन गाबोन नङाबा समफोरनो जे नैबे पार्लियामेन्ट जोबनायनि उनाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ मा खालामगोन आङो दानि खौरां हरदों बावैसो जोङो राजनाथखौ लोगो हमना फैबाय आरो सासेबाव दिल्लीनि एमपिआ रायलायहरदों नोंथांमोना गोसोबा 11 तारिखआव लोगो हमफैफिननो हायो होननानै आं बुंदों लोगो हमना मा जानो ब्लेक एन्ड व्हाइट जेबो गैया ना बड'लेण्ड ना मा दा इलेक्सन फैनायखाय राजनाथाबो दरजाया गेंसिगोन नरेन्द्र मदिनि दरजाया गेंसिगोन नाथाय जोङो बेखौबो गारनाय नङा
मानोना बड'लेण्ड मोननो थाखाय थार्ड पलिसिया फार्स्ट मुभमेन्ट सेकेन्ड इलेक्शन आरो थार्ड पलिसिया जाबाय डिसकासन ओंखायनो जों डिसकासनखौबो गारनाय नङा जों सावरायगोन रायजोफ्रा जाहाथे गोरोन्थि बुजिया जों सावरायगोन आरो सावरायनायाव खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा जेरै थांनाय इलेक्शनाव बिथांमोना लिरना होदोंमोन ओइबार इलेक्शनाव बिथांमोना जोंनो बिथांमोननि जि केबिनेट डिसिसन होआबा जों मानिनाय नङा खुनुदिन मानिनाय नङा आरो पार्लियामेन्ट इलेक्शननि सिगाङावनो फोसावनांगोन होननानै बुंबाय थादों ओंखायनो 13 तारिखे पार्लियामेन्ट जोबगोन बिनि उनाव जानो हागौ जों आरो माखासे सोमावसारनाय लाबावनांगोन रायजोफोर ओंखायनो गायनाय फुनाया जोब्बाय दायो मावनाय दांनाया आबादथिलियाव जेबो गैथ'वा थेवबो रांखान्थिया मावनांगोन लेखा फरायनाया गथ'फोरा मेट्रिक हायार सेकेन्डारि फैदों गोसो हो जौ जुवाखौ बन्द' खालाम दुखु मोनदों दैदेनगिरिफ्रा बुंनो हमबाय आमेरिकाफ्रा माने जुवाजोंसो माहाजोन जादोंनो रायजोफोर बर'फ्राबो थांखि लानांसिगोन नामा जुवा हारि दानसै होननानै बर' हारिखौ गारनानै ओरैबायदि दुखुनांथाव खोथाफोरखौ बुङो ओंखायनो आं बुंदों समाजा गोथार जानोबा बे जौ जुवा दायना फोथायनाय गाज्रिफोरखौ बन्द' खालामनांगोन दा बेखिनिखौनो बुंबाय उनाव आरोबाव जोंहा गोनां साथाम दैदेनगिरि दङ गुसुं बुंगोन बयबो जिराय दङ ओरैनो धैर्य हरनानै जाहाथे जिरायलायना थायो आं खावलायबाय आङो स्ल'गान होनो सानदों बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय